जिसु ख्रिस्टनिनो बाखनाय जानाय जाथोंसै आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो बरायदों। भिडिअनि बाथ्राखौ बेखेवनायनि सिगाङावनो फंनैसो बाथ्राखौ आं मिथिहोग्रोनो हास्थायदों। बेनो जादों जाहैबाय गोबां मानसिफ्रा एबा गुबुन गुबुन फोथायनायनि मानसिफ्राबो आंनि भिडिअखौ नायो। दा बेखिनियावनो जिहेतु बिथांमोननि गोसोनि बायदि आंनि बाथ्राया बे भिडिअआव फैनाय बाथ्राफोरा जाया, बेनि थाखाय बिथांमोना गावनि गोसो बायदि गोबां आलादा आलादा रोखोमनि कमेन्टफोरखौ बिथांमोना बुंनो नागिरो एबा बुङो। मानोना बिथांमोननि गोसोनि साननायनि बाथ्राया फैया बेवहाय जि बाथ्राया फैयो बे बाइबेलनि बाथ्रा, गुबुन धोरोमनि बाथ्राया बेवहाय फैनाय नङा। दा बेनिखायनो बाइबेलनि बाथ्राया गुबुन धोरोमनि गोबां बाथ्राफोरजोंनो खाबजाया, मिलाया। बेनिखायनो बिथांमोना गावनि गोसोनि बायदि जायैखाय गोबां कमेन्ट होयो। दा बेनिखाय आं बेखिनियावनो खावलायनो हास्थायदों, नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसे दुखु मोनगोन हेन मोनदोंब्ला, आंनि बुंनाय बायदि जानाय नङा होननानै नोंथाङा सानदोंब्ला नोंथाङा स्किप खालामनानै थानो हागौ। आरो नोंथाङा जुदि सानोब्ला नङा, आं बेखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसे गियान सोलोंनो मोनगोन खोमा, माबा मोनसे बाथ्रा सोलोंनो मोनगोन खोमा होननानै जुदि नोंथाङा सानदोंब्ला नोंथाङा नायलांगोन आरो थारैनो नोंथाङा गोबां गियानखौबो आरजिनो हागोन, सोलोंनो हागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जिहेतु आङो बे चेनेलनि गेजेरजों केबल इसोरनि बाथ्रा, बाइबेलनि बोसोन, बाइबेलनि बाथ्राफोरखौल'सो लानानै फैयो, गुबुन धोरोमनि बाथ्राखौ नङा। अनजाग्रा ख्रिस्टनि बेसा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै जोङो मोनसे बेबायदि बिसयाव बाथ्राखौ सावरायनो थांगासिनो दं, जायनिफ्राय साफ्रोमबो मानसियानो खारो नाथाय रावबो खारग'आ। बेनो जादों जाहैबाय थैनाय। मुलुगाव गासै सुबुङानो थैनो थाखाय गियो, रावबोआनो थैनायखौ हामजाया। मानसिफ्रा गोलाव जिउ मोननो थाखाय, गोलाव आयु मोननो थाखाय मुलि जायो, आर'ज खालामो आरो हानाय मानिखौ गोलाव थांनानै थानो नाजायो। गोसोआव थैनायनि मुङा फैनाय लोगो लोगोनो गोजांस्रिउ जाफैयो आरो गोसोआव मोनसे खोमसिया फैयो। मानोना मुलुगनि थाखाय थैनाय माने गासैबो जोबनाय एबा जोबस्रांनाय, आंगोफोरनिफ्राय अरायनि थाखाय बिदाय लानाय। नाथाय नोंथाङा मिथिगौना, सासे ख्रिस्टियान मानसिनि एबा सैथो फोथायारिनि थैनायनि जिथु ओंथि दङ, बे ओंथिया कमप्लिटलि सोलायजोबो होननानै एबा आलादा जायो होननानै नोंथाङा मिथिगौना? नंगौ अनजाग्राफोर, जाय सुबुङा, जाय मानसिफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै नाजावबाय, बिनि थाखाय थैनाया जोबथा नङा, नाथायब्ला मोनसे समायना जागायजेननायसो जायो। सासे बिश्वासिनि थाखाय, सासे फोथायारिनि थाखाय, सासे ख्रिस्टियाननि थाखाय थैनाया गाज्रि नङा, नाथायब्ला उत्तम, गोबां मोजांसो जायो। अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोन दि जे सासे बिश्वासि, सासे ख्रिस्टियान मानसिया मानो थैनो गिनो नाङा आरो माबायदि ख्रिस्टजों थानानै थैनाया जोंनि थाखाय बोरनि थैनाय जायो, जों बेफोर गासैखौ नायलांगोन। बेनि थाखायनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम 1 सेकेन्डनि थाखायबो स्किप खालामालाबानो नायबाय थागोन। मानोना नोंथाङाबो जुदि थैनायखौ लानानै गिदोंब्ला एबा गियोब्ला नोंनि गासै गिनाया जोबनो थांगासिनो दङ। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय। देब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, फै जों अब्ला इसोरनि बोसोन फारसे बारजुमलांनि। थोनहरजानाय पौला फिलिपिया मण्डलिनो मोनसे ओरैबायदि सोमोनांथाव बाथ्राखौ बुंहरदोंमोन। बे सोमोनांथाव बाथ्रायानो जादों जाहैबाय फिलिपियारि 7:21 बुंनाय बाथ्रा। पौला बै लाइजामाव ओरैहाय बुंदोंमोन जाहैबाय, गोथाङै थायोब्लाबो आं ख्रिस्टनि थाखायनो आरो थैयोब्लाबो आंनि लागै साबसिन। अनजाग्रा नायगिरिफोर, एसे साननानै नायनायसाय। मुलुगा बुङो, बुहुमनि मानसिफोरा बुङो, थैनाय माने खहा जानाय, बेबायदि होननानै बुङो। नाथाय बेवहाय पौला थैनाय माने लाब जानाय, मुलाम्फा जानाय होननानैसो बुंदों। पौला बेबायदि मानो बुंखो, थैनाय माने लाब जानाय, मुलाम्फा जानाय होननानै मानो बुंखो? मानोना जि समसिम जोङो बे बुहुमाव थांनानै थागोन, जोंखौ दुखुआ बेंनानै लायो, बेराम जानाया बेंनानै लायो, मेगन मोदैया जोंखौ बेंनानै लायो, दुखु दाहा खैफोद अनेक रोखोमनि नाजानायफोरा जोंखौ बेंनानै लायो, बेंख'नानै दोनो। नाथाय थैनायनि उनाव सासे फोथायारिया बासायगिरि जिसु ख्रिस्टजों लोगोसे थोंजोङै बिनि उपस्थितियाव सहैयो। जाय बाथ्रानि फिननायखौ जोङो उपदेशगिरिनि 12:7 सिरियाव मोननो हायो। मानसिनि मोदोमा फिरथिमिनि हाद्रिजों गोरोबलांगोन आर प्राणखौ जाया होदों, बे इसोरनियावनो जिउआ थांफिनगोन। आरो बिनि उनाव इब्रायारि 2:14 आरो 15 सिरियाव ओरैहाय बुंदों दि जे जिसु ख्रिस्टआ मानो मानसि महरै फैनो गोनां जाखो एबा मानो मानसि महरै फैदोंमोन। बिजों बिसा मुंख'जानायफ्रा थै आरो मोदोमनि मानसिखाय जिसुआ गावबो बिसोर बादिनो मानसि महरै सारिजाबाय। बिनि थांखिया फोथायनायनि बोलो जानायाव दं, बे सैतानखौ गावनि थैनायजों फेजेननो आरो गोथाङै थानाय समाव जायफ्रा थैनायखौ गिनायनि गलाम जानानै दं बिसोरखौ बासायनो। अनजाग्रा ख्रिस्टनि बेसा नायगिरि लोगो नोंथांमोन, जिसु ख्रिस्टआ क्रुसाव थैनायनि गेजेरजों, सानथामाव सिखांनायनि गेजेरजों थैनायनि जि खिस्लां दङमोन, थैनायनि बै खिस्लांखौ
अरायनि थाखाय सिफायबाय। दानाब्ला थैनाया सासे फोथायारिनि थाखाय सोरबा राजा एबा सोरबा गिथावना डाकुफोर बायदि नंलिया, नाथायब्ला बे मोनसे दरजासो। बे जोबनाय गोनां संसारनिफ्राय ओंखारनानै जोङो अरायनि थाखाय बै इसोरखौ लोगो हमहैनायनि मोनसे दरजासो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा लोगो नायगिरि नोंथांमोन, बेखिनियावनो मोनसे सोंलु बेरखाङो आरो बे सोंलुआनो जादों जाहैबाय जे थैनायनि उनाव सासे ख्रिस्टियान एबा सासे फोथायारिनि थैनायनि उनाव बिनि जिउआ एबा बियो माबायदि मा जाहैयो, जेरावहाय जों बुंदों दि जे थैनायनि उनाव गोबां मोजां जायो एबा उत्तम जायो होननानै बुंदों। बोरैहाय उत्तम जायो? अनजाग्राफोर, बाइबेला बे बिसयाव जोंनो मोनथाम बिसय एबा गोनांथि मोनथाम बिसय बाथ्राखौ जोंनो फोरोङो। सेथि बाथ्रा, जेबो गाबनाय आरो सानाय सुनाया थानाय नङा, जेरावहाय नुजा होजानायनि 24:4 सिरियाव ओरैहाय लिरदों, बियो बिसोरनि गासै मेगन मोदैखौ हुगारनानै होगोन। बेयाव थैनाय, बिखा खामनाय, गाबनाय एबा सानाय सुनाय गैबावलिया, मानोना सिगांनिया गासैबो जोब्बाय। नैथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय ख्रिस्ट'जों लोगोसे खौसेथि जानो मोनगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोना गोसोआव दं जानांगौ, जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव आलायदोंमोन बै समाव सानै डाकु दङमोन आरो सासे डाकुआ एरैहाय बुंदोंमोन जे फोरबो नोंनि समा नोंनि बोथोरा फैयोब्ला आंखौबो गोसोखां होननानै सासे डाकुआ बुंदोंमोन। आरो बै समाव जिसु ख्रिस्ट'आ एरैहाय फिननाय होदोंमोन, जेरावहाय जोङो लुकासनि 23:43 सिरियाव मोननो हायो। बैयावहाय जिसु ख्रिस्ट'आ बै सिखावखौ ओरै होननानै बुंबाय, आं जबान होयो, दिनैनो नोङो आंजों लोगोसे पाराडाइसआव सहैगोन, बेबायदि होननानै जिसुआ बुंबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि नोंथांमोन, बे बाथ्राखौ सोलोंनानै लादो, बुजिनानै लादो दि जे थैनायनि उनाव माबा मोनसे इन्तिजार खालामबावनांगौनि बाथ्रा गैया। थैनायनि उनाव माबा मोनसे गोलाव सम नेबावनांगौनि बाथ्रा गैया। थैनायनि लोगो लोगोनो, मेगना मिसिबनाय लोगो लोगोनो, मेगन मोख्रेब गासैयावनो जोङो फोरबोजों लोगोसे सहैयो। मानोना बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बे जादों जाहैबाय स्वयं जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्रा। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बेयावहाय बै डाकुखौ बुंदोंमोन दि नोङो आंजों लोगोसेनो दानो पाराडाइसआव सहैगोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ खोथा होदोंमोन। आरो बे खोथा होनाया जोंनि थाखायबो। दानाब्ला फैदो थामथि बाथ्रायाव, बेनो जादों जाहैबाय गोदान आरो थैनो रोङै, देट मिन्स अमर मोदोम शरीर मोननाय। जोंनि बे मोदोमा हाजों दाजानाय, बेयावहाय बेराम जायो, बेयो बोरायलाङो, बुरैलाङो। नाथाय 1 करन्थियारि 15:53 बायदिब्ला जोङो थैनायनि उनाव जेब्ला समा सफैगोन, बै सम सफैब्ला जोङो जोबनो गैयै, थैनो रोङि, बेराम जायि अमर मोनसे मोदोमखौ, शरीरखौ जों मोननो हागोन। बे सोमोनांथाव मोदोमखौ जों माब्ला मोनगोन? बे मोदोमखौ जों मोननो हागोन जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ गासै फोथायारिफोरखौ जोमैयाव लांखोनो फैगोन, बै समाव जोङो बे मोदोमखौ मोनगोन। अनजाग्रा नायगिरि लोगो, नोंथाङा जुदि दिनै आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङब्ला एबा बिनि बाथ्राखौ खोनासंगासिनो दङब्ला आरो नोंथांनि गोसोआव बेरामखौ लानानै, भबिष्यतखौ लानानै, थैनायखौ लानानै नोंथाङा जुदि गिनानै दङब्ला, अब्लाना नोंथाङा जिसु ख्रिस्ट'नि बै बोलोखौ गोसोखां आरो 1 करन्थियारि 15:55 सिरिखौ गोसा गोसायै आवराय, गोसा गोसायै बुं आरो गोसोआव नोङो आवरायबाय था, गोसोआव बुंबाय था, अ थैनाय, नोंनि देरहानाया बोरो, अ थैनाय, नोंनि खिस्लाङा बोरो। बे बोसोनखौ नोङो नोंनि गोसोआव हज्रिखाव नों आवरायबाय था। अनजाग्राफोर, जोंहा जिसुनियाव मोनसे बेबायदि गोथां आसा दं, मिजिं दं, जायखौ बे मुलुगनि डक्टरा होनो हाया, जायखौ बे मुलुगनि धोन दौलदा होनो हाया, फिलसफारफोरा होनो हाया। बेफोर गासैनिख्रुइबो देरसिन बियो। आरो जाय बाथ्राखौ राजा डेभिडआ गितफोरनि 23:4 सिरियाव एरैहाय बुंदों, आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा, मानोना फोरबो नोङो आंजों लोगोसे दं, नोंनि थखन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, जोंनि थैनाय समावबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि आखाइखौ हमनानै थाबायनो थाखाय थामथिम थियारि दं। बेनिखायनो अनजाग्राफोर, जों जिहेतु जिसुनियाव दङ, जों जिसुखौ नाजावनानै दङ, बेखौ फोथायनानै दङ, बेनि थाखाय जोङो थैनायखौ लानानै थोर गिनांगौनि बाथ्रा गैया। थैनायखौ लानानै जों गोबां रोखोमनि खामानि मावनांगौनि दरखार गैया। मानोना जोंनि फिउचारा मोजां। जों मिथिगौदि बे जिउनि उनाव, बे जिबननि उनाव जोंहा मोनसे थावनि दं, जि थावनिखौ जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे मोनगोन। आरो जेब्ला जोङो जोंनि बे हानि मोदोमखौ नागारलांगोन, अब्लासो जोंनि जागायजेननाया, बै जोबनो गैयैनि जागायजेननाया जागायगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर, जों जि दिनसिम बे बुहुमाव, बे मुलुगाव थांनानै थागोन,
बै दिनसिम जोङो ख्रिस्ट'नि मुङै जिसुनि थाखायनो जों थांनानै थादो आरो थैयोब्लाबो जों ख्रिस्ट'जों जिरायनो मोनगोन बेखौनो फोथायनानै अरायबो थादो। फै नायगिरि नोंथांमोन, जोबनायाव मोनसे गुसुं आर'ज खालामनानै फोजोबलांनि। आर'जखौ नाजावदो आरो फोथायदो। अ बोलोगोरा गोथां इसोर, आं आर'ज खालामदों बै बिदा बिनानावनि थाखाय जायफोरा बे भिडिअखौ नायगासिनो दं एबा खोनासंगासिनो दं। जुदि बिथांमोननि गोसोआव थैनायखौ लानानै अनेक रोखोमनि बायदि रोखोमनि गिनाया जुदि दङब्ला, दानो जिसु ख्रिस्ट'नि मुङै गासै गिनायफोरा गोजान जाथों। बिसोरनो नोंनि बै गोजोननायखौ आबुं खालामनानै हो, एबा बिसोरनो हो जाय गोजोननाया सोमोनांथाव गोजोननाय। बिसोरखौ गोसोखांहो, बिसोरखौ फोथायहो जे ख्रिस्ट'नियाव बिसोर अलरेडि देरहाखानानै दं। खोनासंग्रा साफ्रोमबो आत्मिक बोलो मोनथों, गोलाव जिउ मोनथों आरो सोरगोनि बोरखौ मोनथों। जिसु ख्रिस्ट'नि गोथार मुङै बिबाय, आमेन। जुदि नोंथाङा दिनैनि बे बोसोनखौ खोनासंनानै जिउआव बोलो मोनबायब्ला मोनसे लाइक होदो आरो लोगोसे भिडिअखौ नोंथांनि न'खरनि आरो लोगोफोरनो साफ्रोमनोबो शेयार खालामदो, जेन बिथांमोनाबो बोलो मोनो। आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्टआव आमेन होननानै लिरदो। दे अब्ला मे गड ब्लेस इउ अल। जों उनाव लोगो मोनफिनबावसिगोन। थेंक इउ।